हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअजों बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय बावहरबाय दिनै आङो संनो नागिरदों अमाजों आलु नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि दिनै अमाजों आलुखौ संनानै दिन्थियो थौदो दानिया स्टार्ट खालामनोसै सारायखौ जानबाय अमायाव थाव ओंखारखायो एसे होबानो जायो सामब्रामखौ हरनोसै थावा दुंबाय एसे खामफ्राम जाथों जाबाय खामफ्राम दानिया जिरा मस्ला बानलु हाइजें देनायखौ हरनोसै बे एसेखौ दायो लास्टाव साट फैनायनि थाखाय हरगोन आं बेबायदि हरखायो लास्टाव एसे दानिया हरनोसै अमाखौ अरखौ एसे बारायना होनोसै दानिया खोबना दोनथ'नोसै दसे उनावसो हालदै आरो संख्रिखौ होगोन नायनोसै दानिया संख्रि इसे हालदै इसे हरनोसै दानिया हालदैबो इसे हरखानोसै दा एरथ'आ बेखौ दसे उनाव खोबना दा दसे खोबना होनानै दसे उनाव बोखारगोन नायगोन दाना नायनोसै रुवाखै एवनायखौ नुवाखै नामा रुबाथ' दैसो होगौमोन ना जानो लुगैथारबाय मोनबायना आब' मोनथ'वाखैनो र' आलुआनो हरथ'वाखै दा थाव ओंखारखाबाय नै अमाया एकदम थाव दंखाथारोना जा ओंखारखाबाय थावा अमानिफ्रायनो आलु हराखै र' मोनसिगोन आलासि फैदों जोंहा तारमाने लोगोफोर माने जोंहा आदैनि फिसाला फंबाय जायो आंनि आथुरथार जाबाय बे दिनै जानो ओंखामखौ अमा बेदरखौ संनाय नुनानै खामब्रोम जाबाय नै दानिया आलुआ हरजासिगोन आलुजों अमा नालाय खोबना दोनथ'नोसै
बिलाहि थाइसेसो मोननायबा गोथावानो लाजाखानाय नङामोन आरो जा स्वाद जाखागौमोन बाट जोंनाव बिलाहि गैया आलुजोंनो संबाय अब्लाबो जायो अमायाथ' जेजोंबो गोथाव जाखायो नालाय ड्राइसो खालामगोन नालाय एसे एवबावनांगोन थावानो दाहालागिबो ओंखारगायाखै अमायावनो जा थाव दंखायोमोन मेजेम गोजामोन बांद्राय गोरानै जाबाबो गाज्रि ना बेनिखायनो आङो दै इसे हरगोन ओमफ्राय दैखौ फोरानगोन गोरानैनो एवगोन बाट आं दैखौ फोरानगोन दै होनानै हरजासिगोन दैया इखिनि दैया पुरा रानजोबबासो कमप्लिट जागोन बेदर एवनाया दानिया गोदौबाय थाथोंसै खोबना होनोसै दानिया नायनोसै गोदौदोंना गोदौवाखै ग्लब ग्लब गोदौबाय मोननोसैयानो बेखिनि दैया रानबानो गोरान जाबानो मोनबाय एसे एरना होनि र' मोनसिगोनानो जोंना अमाया बेखिनि दैया रानबानो स' दसे खोबना दोनबावथोंसै दसे खोबथोंसै मोनबायानो जोंना बेनिफ्राय दहाय इसे आङो दोन्दोंमोन ना बेखौ लास्ट हरनोसै ओमफ्राय नैबे गंगार मसला इखौबो होगोन दानिया खेबसे एरनोसै सारायावबा नै खामफ्राम खामफ्राम जालायबाय ओमफ्राय थावा दाबो रानबाङाखै इसे दंबावो बे राननाय नंला दानिया माबाखौ हरनोसै मा होनो गंगार दुन्दियाखौ हरनोसै एसे मोनबावथो र' एसे एवबावनि अमाया मोनबाय जोंना नै लोगोफोर नायदो माबायदि एवदों आङो नोंथांमोना लुगैगोन ना लुगैयाखै आरो आंनि अमा बेदर संनायखौ एवनायखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव बुंहरदो बाय बाय लोगोफोर टेक केयार नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन